नों मानो मोजां मोना? रायजोफोर जों सफैबाय दतमानि सिङाव थानाय दावहारु फोथारावहाय। बेयाव फुटबल जानो थांगासिनो दङ। माबायदि जागोन मेट्सआ DMTC दतमा नोंथांमोननो फुल आपडेट होनो थांगासिनो दङ। नैबे दतमायावहाय 27थि दावहारु मुंख्लं ट्रफि बे खेलाया बानजायनो थाखाय थामथिम जाबाय। एसे मेनेजमेन्ट कमिटि हिसाबै नोंथांमोना दा बेसेबांसिम थियारि बे बुब्लियाव मा फोरमायगोन? गिबियावनो आङो दावहारु मुंख्लं ट्रफि कमिटिनि जानानै नोंथांमोनखौ बरायग्रोबाय आरो नोंथांमोननि चेनेलनि नायगिरि बिथांमोननिसिम जोंनि दावहारु मुंख्लं ट्रफि कमिटिनिफ्राय खुलुमनाय आरो अननाय बावहरग्रोबाय। दिनैसिम जोंनि दावहारु मुंख्लं ट्रफि कमिटिया 27 दावहारु मुंख्लं ट्रफि खुंफुंनायनि हाबाफारिखौ मावबोगासिनो दं आरो बे जोबनायनि लामायाव। जों गाबोनहाय अपेनिं गेम गेलेजेनगोन। गाबोन 10 डिसेम्बर 2025 बुधबार बारायाव जोंहा फुंनिफ्रायनो हाबाफारि दङ। फुंनि 8 बाजियाव जोङो मेइन गेट बेखेवगोन। बेनि उनाव जोङो कमिटिनि फिरफिला बिरहोगोन जोंनि आफादगिरिया। बेनि उनाव जोङो मुंख्लंफोरनो मान बावगोन। 8:30 बावगिरि महरै नुजाफैगोन जोंनि बारग' सोनाब क'क्राझारनि MLA मानगोनां प्रदीप कुमार ब्रह्म सारा। बेनि उनाव जोंहा 11 बाजिनिफ्राय फेलिसिटेसन प्रग्राम दङ। जोङो नेशनेल एन्ड इन्टारनेशनेल एचिभार बे जोंनि दतमा आन्चलिक स्पर्ट्स एस'सिएशननि सिङाव थानाय बिथांमोनखौबो जोङो बरायनो नागिरदों गांफा गांफा आर'नाइ होनानै। बेनि उनाव जोङो मुंख्लं न'खरफोरखौबो मान बावगोन दतमा हालामनिफ्राय जाय बिथांमोनहा बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांदों। जिहेतु बे खेलाया मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै मुंख्लंफोरनो मान बावनानैनो होनाय जायो। बे खेलाया 1987 मायथाइनिफ्रायनो सोलिबोबाय थादों। दिनैसिम 27 बोसोराव आगान होबाय। बेनि उनाव जोङो बे खेलाखौ सोमोन्दो लाखिनानै जोङो मोनसे माउथपिस दिहुनो जायनि मुङा दावहारु। बे दावहारुखौ जोङोबो खेलानि एसे आगोलाव बेखेवगोन आरो जोंनि अपेनिं गेमनि गाहाय आलासि महरै नुजाफैनानै जोंनि खेलाखौ बेखेवफैगोन जोंनि BTCनि मानगोनां EM श्रीजुत रबिराम सारा आरो बिथांजों लोगोसे गोबां जर'खा आलासि नुजाफैदेरगोन आरो माननि आलासिफोरबो नुजाफैगोन। बेखेवजेननाय खेलाखौ माबे माबे हानजाया गेलेगोन? जोंनि बेखेवजेननाय खेलायाव बाहागो लागोन सालबागान स्पर्ट्स क्लाब गसाइगाव आरो फेरेंगा FC बिजनि। मोनबेसेसो हानजाया बाहागो लागोन देग्लाय? जोंनि देग्लायनि गेलेनायाव गासै 10 टीमा बाहागो लागोन। बे टीमफोरनि मुङानो जाहैबाय सालबागान स्पर्ट्स क्लाब गसाइगाव, बारदै सिख्ला स्पर्ट्स क्लाब कुसुगाव, फेरेंगा FC बिजनि, 11 स्टार बङाइगाव, सयगाव FC कामरुप रुरेल। बेनि उनाव दासा 11 जोंनि दतमा आन्चलिक स्पर्ट्स एस'सिएशननि सिङाव गेलेगिरिफोर। बेनि उनाव जोंहा जथाइ स्पर्ट्स क्लाब क'क्राझार। बेनि अनगायैबो जिहेतु बे नेशनेल ट्रफि बेनिखायनो आसामनि बाहेरानि टीमबो बाहाय गेलेफैगोन जेरै कलकातानि हिन्दुस्तान हेर'ज स्पर्ट्स एकाडेमि, नर्थ बेंगल स्पर्ट्स एस'सिएशन। बान्थानि थाखाय माबायदि लाखिनाय जादों? जोंनि बान्थाया चेम्पियनशिप प्राइज मानिया 1 लाख आरो लोगोसे ट्रफि। बेनि उनाव रानार आप प्राइज मानिया
75,000 रां अर्थात 75,000 बेनि उनाव ट्रफि आरो जोंहा फाइनाल गेमनि बेस्ट प्लेयार एमाउन्ट दङ 5,000 आरो ट्रफि बेनि अनगायैबो मोनफ्रोमबो खेलायाव जोङो बेस्ट प्लेयार बासिगोन जोङो 1,000 आरो आर'नाइ गांसेजों बेस्ट प्लेयारफोरखौ मान होगोन रायजोफोरखौ मा खावलायगोन होननानै बे खेलानि थाखाय आङो दावहारु मुंख्लं ट्रफि कमिटिनि नेहाथारि जानानै साफ्रोमबो गेलेनाय मोजां मोनग्रा स्पेसियेलि फुटबलखौ मोजां मोनग्रा रायजो जानासिम मोनसे खावलायनो लुबैदों जाहाथे रायजो राजाफ्रा बे खेलाखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैयो आरो जोंनि खुंफुं आफादखौ माने गोसो दुंगा होयो एनकारेज होफैयो बेखौ आङो खुंफुं आफादनि जानानै साफ्रोमबो अर्थात बिटिसिनि अनगायैबो आसामनि अनगायैबो भारत आरो जोंनि ओनसोलनि सुबुंफोरखौ नायफैनो थाखाय गुरैयै खावलायहरदों थेंक इउ